खुलुमबाय नोंथांमोननि सिगां मोनसे गोदान खौरां लानानै फैलायबाय। जों मिथिदोंमोन साननैसो सिगां खौरां बिजों बा ससियेल मिडियायाव बर'नि मुंदांखा मिथि नार्जारिया हाबा जानायखौ, नाथाय दिनैयो फिन मिथि नार्जारिया हौवाखौ गारहैबाय होननानै मुम्बाइ बर' खौराङा फेसबुकनि गेजेरजों मोनसे भिडिअ हेगारना होदों। फै जों खोनासंनि मा भिडिअ बियो आरो बिथां मिथि नार्जारिया मा फोरमायदों, मा बुंखो बे भिडिअनि गेजेरजों फै। माने आरो जेनेबा गारिजों आं जिरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय, ओमफ्राय आं बोरियाव भारा गारि लांखायो, ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय थांदो फैदो नोङो थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै, जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बेनि आं भाराखौ बेनो होदों। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा, जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं दाना मा सोरबा दङ, ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानो सोलिनांगौमोन गावसिनि सोरबा लोगो थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनाव बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दिन्थिबोदों, ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबो बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया, ओमफ्राय आंखौहाय फासिनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय, आं ओंखारबाय फैबाय, सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय, थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय, आंनि मबाइलखौ लाबाय, सिम लाजोबबाय, टिकेट दाननो होबाय, आंबो दानबाय, थांबाय सानैबो। उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो, सोरबा बांगालाव जायो, भिडिअखौ खालामनाय जायो, भिडिअ माबाबाय थायो। होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों, आं बेबायदि नङामोन, आं बे मिथिंगाखौ जोंनाखौ लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कमप्लेन्स खालामलांबाय, आं खालामथ'ला लांबाय खालामबायबो, खिन्थु अखानायै बे कमप्लेन्सआव भिडिअ जाबाय, बे कमप्लेन्सआ जायाखिसैनो। बे सार्टिफिकेटआव जेबो भेलुआनो गैला, सानथामनि थाखायमोन आरो, नाथाय जों कमप्लेन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिङाव जादों आं, ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय, नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसटिखौ लानो माबाखौ आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो, आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय, बाजैमोनाबो आंखौ नारथोन खालामबाय, दसेबो हाबनो होला, बेबायदि खालामबाय। आरो गावनो थांदो होनो थांदों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय। ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ, बेंजोबो। ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय, उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय। मिथिगौ आं जि भुल जादों, आंनो भाइरेल जाबाय, भुल जाबाय, आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय।